हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि लाइभआव फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय लोगोफोर। नोंथांमोनजों दसे रायज्लायनो होननानै फैलायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बोथोरा एकदम जोंनियाव अखा हागासिनो दङ। थ' दा आङो गोलांदों आरोना लोगोफोर, एकदम लाइट बन्द खालामनानै। थ' नोंथांमोना जायफोर रायज्लायनो गोसो फैनानै रायज्लायफैनो हागोन आरोना। Duduma. Tiun tutu. कोई भी नहीं आया हमारी लाइफ में। सो जाओ। कोई भी नहीं आया, जीरो है। Zero like, zero व्यू, जीरो व्यूज, जीरो लाइक। सो जाओ। अच्छा लिया मैं दे जा कैंडल कैंडल ये दे भी दे 2 o'clock जानছে। दुकान खुलेছিল না 2 o'clock जानছে। দোকান খুলেছিল না চিনছে ঠিক আমাকে তো যাচ্ছে না ঠিক আছে